हेल' लोगोफोर, खुलुमबाय आरो नोंथांमोनखौ बयखौबो गिबियावनो एबाउट बड' सेलिब्रिटिज इउटुब चेनेलावहाय बरायग्रोनानै लाग्रोनाय जाबाय लोगोफोर। मिथि नार्जारी एबा बिथांनि आबुं मुङानो जाहैबाय मिथिंगा नार्जारी। लोगोफोर, दायो मिथिंगा नार्जारी एबा मिथि नार्जारी बिथाङा गावनि बयफ्रेन्डजोंहाय ब्रेकआप खालामनानै गुबुनजों हाबा जानाय बे खोथाया दायो ससियेल मिडियाआव गोबां शेयार जागासिनो। दा बे खोथाया नंगौना नङा नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायलांजोबबानो मिथिगोन। ओमफ्राय लोगोफोर, गोबाङानो बेखौहाय गुबुन मिथि नार्जारी मुंनि सिख्लाबो जानो हागौ बुंदों। लोगोफोर, नोंथांमोननो आं मोनसे फटक देखायनि, नोंथांमोना नायबानो जाबाय। लोगोफोर, बे स्क्रिनाव नुनाय मिथि नार्जारी बिथांजों थाफानाय हौवा एबा सेंग्रा बिथाङानो जादों बिथांनि बयफ्रेन्ड एबा राजबुम बिथां। लोगोफोर, मिथि नार्जारी बिथांनि बयफ्रेन्ड बुमराज बिथाङा गावनि फेसबुक पेजआवहाय मोनसे पस्ट लिरनानै शेयार खालामदों। नोंथांमोना बेखौ नायबानो मिथिगोन कि मिथि नार्जारी बिथाङा हाबा जामारबाय ना जायाखै। नोंथांमोननो स्क्रिनाव देखायना होनि, नोंथांमोना नायलांबानो जाबाय लोगोफोर। लोगोफोर, नोंथांमोनाथ' मिथिबाय जानांगौ दायो कि मिथि नार्जारी बिथाङा दायो हाबा जाबाय ना जायाखै। लोगोफोर, दिनैनि भिडिअआ बेनोमोन। नोंथांमोना भिडिअखौ नायना माबायदि मोन्दों कमेन्टआव खोन्थाहरब्लानो जाबाय। आरो सेलिब्रिटिसफोरनि बागै बिदिनो मिथिबाय थानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय। ओमफ्राय लोगोफोर, आंनि बे भिडिअनि गेजेरजों माबाफोर गोरोन्थि जादोंब्ला नोंथांमोनखौ निमाहा होगोन होनना मिजिंथिनाय थाबाय। लोगोफोर, गोजोन्थों एन्ड थेंक्स फर वाचिं।